थार्मेल पावार प्रजेक्टखौ गायसननायाव दिपेन बर' बिथाङा बिटिआर सरकारनि जानानै एबा थार्मेल पावार प्रजेक्टखौ गायसननो थाखाय मिडियानि गेजेरजों खोथा बुंनायाव रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोनदों आरो बिथांखौ मोनसे चेलेन्ज होदों जे दिपेन बर' बिथाङा साहस दङब्ला बे ओनसोलनि बरबजरा ओनसोलनि रायजो राजाफोरजों रायज्लायफैथों। सा अफिस थानानै बाइट होनानै जेबो लाब गैया, बिथांमोननि सुख दुखखौ लानानै खेबसेबाबो रायज्लायफैथों होननानै चेलेन्ज होदों रायजो राजाफ्रा। बरबजरा ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिपेन बर' मानाव गेदेर एबसुनि प्रेसिडेन्ट बिथांखौ चेलेन्ज होदों जे बिथाङा थांनाय समाव थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननांगौनि खोथाखौ बिथाङा बुंलांदों। बिटिआर गभर्नमेन्टनि जानानै बिथाङा खोथा बुंदों पावार प्रजेक्ट गायसननायाव गामिया इसेबां खहा जाया होननानै बिथाङा बुंदों आरो जायफोर माखासे हेंथा होग्रा बिथांमोनाबो माखासे खोथाखौ बुजियाखै होननानै बुंदों। नाथाय दिनै रायजो राजाफ्रा बे ओनसोलनि बरबजरा ओनसोलनि रायजो राजाफ्रा स्वयं दिपेन बर' बिथांखौ चेलेन्ज खालामबाय, नोंथाङा अफिस थानानै मिडियानि गेजेरजों बाइट होलांबा जानाय नङा। दम दङब्ला साहस दङब्ला नोंथाङा रायजो राजा बे ओनसोलाव थानाय रायजो राजाजों रायज्लायफै। बबे गामिया बबे न'खरफ्रा बे थार्मेल पावार प्रजेक्टनि गेजेरजों जोबस्रांनो थांगासिनो दङ बेखौ बिथांमोना चेलेन्ज होदों रायजो राजाफ्रा। दा बे चेलेन्जखौ दिपेन बर' बिथाङा एक्सेप्ट खालामो ना खालामा, ना बेबादिनो पलिटिकेलनि सासे सुबुं जानाय बादि बिथाङा मावलाङो ना रायजो राजाफोरनि थाखाय मावलाङो, बेखौ समासो खिथासिगोन। लोगोसे जोङो थासारिखौबो नेनांगोन, समखौबो नेनांगोन। मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर।